नैबे फुरा थाइथामबो मोनजोबनानै दङ। बेबो मोनदों, नै थाइनायाबो मोनदों, जि जाथावना जानानै दङ। दा आरो भेरगावसिम एसे हान्थिलांनि। बिथिंजाय गासैबो गय बागान गोजा नै। फैबाय थादों। मा मा दङ बेयाव? नै मुदुफुल गोजा गासैबो। कालाइगावनि मानसिफोर न'खौ लुदों। माजों? कालाइगावनि मानसिया। कालाइगावनि? बेनि गोजा नङा। बे फुरा बिल्डिंआ। गासैबो दंजोबो माथो आबाद। गासैबो दंजोबो माथो। खुमब्रा। गया खाथि जाद्रायाखैना? माहाय खाथि जाबाय दं। नैबे दखानिनि मा जायो? मोनबो जाया? बागानाव बे एप्लिकेसन लिरना हरदों आरो मिनाफोरा लिंलाय नै भेरगाव बागाननि मिनाफोरा ओरैबायदि मोजांथार आरो ना। नैबे गायजेननाय थायनायखौ नायनो र' फिथाइखौ। ड्रागन आबाद लोगोफोर, दा आङो नै ड्रागन बागानाव दंफैयो। फुरा गोबां बुरजा दङ। गयासो नैया जि मोजां फिथाइ थायबाय। मोना जाथारबाय। बिराद फिथाइ थाइजोब्बाय नैया। नाय लोगोफोर, नोंथांमोना गासैबो फिथाइ थाइजोबनानै दङ। गिदिर थाइदों नै। रेडिं थाइजोबथारबायलै नैया। बा सब फिथाइ थाइजोब्बाय गासैबो। गोबां बुरजा दङ। गाहायाव नै माबा जाजोब्बाय, हाग्रा जाजोब्बाय। नै नैबे फुरा थाइथामबो मोनजोबनानै दङ। बेबो मोनदों, नै थाइनायाबो मोनदों, जि जाथावना जानानै दङ। बिराद फिथाइ दङ। आरो बे जेबोआनो जायाखै, मथा मथि 3 बोसोरल'सो जादों नैबे। आरो मथा मथि 5-6 बोसोरसोनि उनाव किमान फिथाइ थायगोन बियो। नै बेबो मोनबायानो। नै फिथाइ थाइजेननायाव माबायदि बारो, बेसेबांबा गोलाव बिबारा। कार्टिं बानायदों खोमा बेखौ। दांदां बरिया थायदों। नैथिंना गासैबो फिथाइ थाइजोब्बाय आरो ओरैजाय गोदान गायगासिनो दंबावो आरो ड्रागन
खेथिखौ नायनानै फैबाय जों दा बावैसो दा आरो भेरगावसिम एसे हान्थिलांनि बिथिंजाय गासिबो गय बागान गोजा नै बरिया गायनानै दोनो गयखौबो